मात्र आहा दुखुआ बेनो रेवन्देमारिखौ डेपुटेसन होनायावथ' जोंहा गोजोननाय दं उदालगुरिनि रायजो राजा हिसाबै खिन्थु मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बारग' डिप्युटी चिफ गबिन्द बसुमतारी सारा रिहन दैमारी सारनि जानानै हाग्रामा महिलार सारखौ खावलायदों आरो बिथाङा दुखु मोननायजों दिनै हाग्रामा महिलार सारखौ खावलायनो गोनां जादों आरो जोंनि गासै रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथावना खौरां नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय जोंहा बारग' डिप्युटी चिफ गबिन्द बसुमतारी सारा रिहन दैमारी सारनि जानानै बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलार सारखौ मा खावलायखो बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय नोंथांमोना नायग्रो मात्र आहा दुखुआ बेनो रेवन्देमारिखौ डेपुटेसन होनायावथ' जोंहा गोजोननाय दं उदालगुरिनि रायजो राजा हिसाबै खिन्थु बिथांनो मात्र मोनसेल' डिपार्टमेन्ट होबाय बेबो खोब बारा इम्पर्टेन्ट डिपार्टमेन्ट नङा बियो एसे दुखु थाबाय आरो अन्तत बिथांनो डेपुटी चिफ हिसाबै मोननै बा मोनथाम मिनिमाम मोननै नङाबा मोनथाम डिपार्टमेन्ट होनांगौ डेपुटी चिफ हिसाबै बेथ' अर्डिनारि सासे EM बायदि डिपार्टमेन्ट मोनसेल' होनाया बारा थिग जायाखै आरो बेनिखायनो बेखौ हाग्रामा महिलारि बिथांखौ एसे खावलायनो सानदों जोंहा उदालगुरिनिफ्राय डेपुटी चिफ दायित्व होदों बिथांखौ साबायखर बिनि थाखाय खिन्थु बिथां रिहन दैमारी बिथाङा आरो डिपार्टमेन्ट मोनसेसो होयोब्ला खोब मोजां जागोन नङाबा डेपुटी चिफ होनायनि पद मर्यादा थानाय नङा आं बेखौ खावलायदों बे हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै मिडियानि गेजेरजों बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट बिसायख'थि रिहन दैमारी बिथाङाथ' गेलेखागोन जिहेतु बिथाङा मोनब्रै टार्म इतिमध्य MLA जाखांबाय खननै मन्थ्रि जाबाय बेनिखाय एबार बिथाङा MLA गेलेनाय खाथांखा दा BJP-निफ्राय हयथ' केन्डिडेट थायाबो जानो हागौ खारन BJP BPF मोनसे NDA-नि पार्ट बायदि जाना थाहैबाय जे UPPL-आ दासिमबो NDA-नि पार्ट दंबाबो जों माद्राय मागोन बेखौ डिसिसन लायाखै खिन्थु गेलेनायाथ' जोंनिफ्रायबो गेलेगोन दा गेलेयोब्ला जोंनिफ्राय केन्डिडेटआ सोर जायो बे पार्टिया डिसाइड खालामगोन जोंनि आंखौनो केन्डिडेट होनांगौ आं बुंनो थाङा बे पार्टिया मा डिसिसन लायो खिन्थु केन्डिडेटआ हाल थागोन UPPL-निफ्रायबो खाथाङा जों लुगैदों जे इलेक्सन जागोन जिहेतु एसेम्ब्लियावबो कन्टेस्ट मोनसे हेल्दि कम्पिटिसननि गेजेरजों कन्टेस्टआ जाथों इलेक्सन जाथों मोजां बारहावानि गेजेरजोंनो जेननाय देरहालायनाय जाथों दावराव दावसि दा जाथों बेखौसो लुगैयो खिन्थु केन्डिडेटआ UPPL-निफ्राय थागोन सोर जागोन सोर जाया बेखौ डिसिसनखौ जा पार्टि हाइकमान्डआ लायो आं दासिमहालागै डिसिसन लाथ'वाखै गेलेगोन गेलेया बेनिखायनो सिन्था खालामनांगोन खारन इतिमध्य मोनसे इलेक्सन जेननानै एसे जाम्ब्रि हाबनाय बायदि जानानै दं दा मेन्टेल मेकआप खालामनो टाइम नांगोन बेखायनो बे पार्टि हाइकमान्डआ दासिमहालागै जेबो बुङाखै बेनिखायनो आं जेबो डिसिसन सानाखैबो आरो पार्टि हाइकमान्डआ जायखौ होयो बेखौनो जों बिनि जानानै जों खामानि मावो निस्सय बेखौनो केरि खालामो जों UPPL हिसाबै फैगौ 2026 मायथाइनि जानो गोनां बिसायख'थि एसेम्ब्लि बिसायख'थि बेवहाय पार्टिसिपेट जों खालामगोन खिन्थु जों दासिमहालागै फाइनाल डिसिसन खालामाखै बबेबा राजनितिक हान्जाजों लोब्बा लाखिनाय गेलेगोन ना हारसिङै गेलेगोन ओरैनो आथिखालाव जों हारसिङै गेलेगोन बे बाथ्राखौनो एसे सिन्था सरसा खालामनानै दोनदों बेनिफ्राय 27टा समस्तियाव गेलेगोन बेखौबो जों जास्ट सिन्था सरसा खालामजेनदों दासिमहालागै फाइनाल डिसिसन लायाखै बेनिखाय इलेक्सनखौथ' गेलेखागोन जिहेतु राजनितिक हान्जा हिसाबै इलेक्सनखौ एभयड खालामबाथ' बे राजनितिक हान्जा जानाय नङा राजनितिक हान्जानि दायित्वआनो जाबाय उद्देश्यआनो जाबाय अबजेक्टिभसआनो जाबाय इलेक्सन गेलेनाय आरो जों बिनि थाखाय दासिम प्रिपेयार खालामबाय थादों थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जों गाज्रियै जेनदोंब्लाबो जों गोसो बायग्लायाखै गणतन्त्र देरहानाय जेननाय थाखाय बेखौ जों गोसोआव दुखु मोनदोंबाबो बेखौ एकेबारे नार्भास जायाखै आरो जों बेखौ गोदान गोसोजों बेखौ इलेक्सननि थाखाय दासिमबो प्रिपेयार खालामगासिनो दं मात्र खैथा समस्तियाव गेलेमारगोन हारसिङै गेलेमारगोन ना सोरबा सोरजों लोगो जागोन बेखिनिखौ जों दासिमहालागै फाइनाल डिसिसन लाथ'वाखै खिन्थु इलेक्सनखौ गेलेगोन खाथां
बेनिफ्राय आथिखालाव जुदि ट्राइबेल संगठनफोरनि मोनसे राजनैतिक हान्जा दायोब्ला बे दासिमहालागै कंक्रिट डिसिसनाव फैथ'वाखै सिन्था सरसा खालामदों बेबो दा बाखि ट्राइबेल जनगोष्ठीफोरजों बेबायदि फुजा बुजा थालायनाय गेलेयोब्ला जोंहा मा लाब जागोन मा लुकसान जागोन बेखौबो साननो गोनां जागोन खारन आथिखालनि जिथु सरकार काउन्सिल सरकाराबो बा स्टेट गभर्नमेन्टनाबो आसामाव बहुद सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनद' जनगोष्ठीखौ ST होनांगौ होननाय जि डिमान्ड बेखौ आथिखालनि काउन्सिल सरकारा होगोन होननानैसो पजिटिभ माबा मोनसे नुदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायथ' बिथांमोना सिगांनिफ्राय बुंबाय थादों जे जोंनिफ्राय रिकमेन्डेसन हरगोन होननानै बुंबाय थादों दा थारैनो बे मोननै सरकाराबो काउन्सिल सरकार आरो स्टेट सरकार बे मोननैबो सरकारा जुदि पजिटिभ नोट हरोबा बियो मादारनि इम्पेक्ट जाहैनो हागौ आरो बे मोननैबो सरकारा बेखौ पजिटिभ नोट हरोबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डिसिसना मा जाहैनांगौ बेखौ साननो गोनां दं आरो इन केस बिथांमोना बेबायदि पजिटिभ नोट हरनायनि थाखाय जुदि बे मोनद' जनगोष्ठीया ST जाजोबो अब्ला हले एक्जिस्टिं जायफोर ST हिसाबै रिकगनाइज कमिउनिटिसफोर दं बिथांमोन हयथ' गाफ्लेजानाय जाहैगोन आरो बेखौ सासे ST कमिउनिटिनि मावथि हिसाबै गनायनाया एसे इजि जानाय नङा बेखौ ट्राइबेल संगठनफोरा कुनु दिन गनायनाय नङा बेनिखायनो सालिजारि सानलायनाय डिसिसनखौ लायोबा मोजां जागोन बेनिखायनो जोंहा जनसंख्या हिसाबै जों STफ्रा खम दा 6 जनगोष्ठीफ्राथ' मा हिसाबै गोबां दं बेनिखायनो गणतन्त्र गोबां समाव सरकारफ्रा मेजरिटिनि सायाव माबा खालामो एसे इम्पर्टेन्स होयो बारासिन गुरुत्व होयो बेनिखायनो मेजरिटि इलेक्सनखौ लानानै मेजरिटिखौ गुरुत्व होनानै जुदि 6टा जनगोष्ठीनि दाबिखौ मानिना लायोबा बेखौ हयथ' कुनु ट्राइबेल जनगोष्ठीनि सुबुंफोरा गनायनाय नङा आरो बेयो जोंनि गेजेराव गोबां मोनसे दुंदुं हाव बारहावा मोनसे लाबोनो हागौ बेनिखायनो जों बेखिनिखौ एसे सानलायनानै बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट बे मोननैबो सरकारखौ लोगोसे काउन्सिल सरकारखौबो बेखौसो खावलायनो सानदों जे ट्राइबेल सुबुं हिसाबै ट्राइबेल नागरिक हिसाबै जे बे इस्युफोरखौ ओरैनो जानला मानला भट मोननायनि नोजोराव जानला मानला एसुरेन्स होलाबायनानै जानला मानला खामानि मावनानै गावनि सुबिदाखौ लानो थाङोब्ला बे जोंनि थाखाय पलिटिकेलि सोरबा सासे सानै दैदेनगिरि लाब जानो एज ए होल कमिउनिटि ट्राइबेल कमिउनिटि मा जाहैगोन बेखौ सानलायनानै लासै स्मुथलि जुदि खामानिफोरखौ मावोबा बिसोर जोंनि थाखाय मोजां जागोन नङाबा जों ट्राइबेल जाति हिसाबै ओरैनो बेकवार्डखा पिसफोरखा मालायजों गादबजानाय नासयजानाय मुगैजानायखा आरो गाबोन जुदि बाखि 6टा जनगोष्ठीफ्रा जुदि ST जामारोबा बे स्टेट गभर्नमेन्ट आरो काउन्सिल गभर्नमेन्टनि रिकमेन्डेसनखौ लानानै अब्ला हले जों गाफ्ले जानायनि बादि जेबो जानाय नङा आरो बे थारैनो जोंनि एक्जिस्टेन्स ट्राइबेलफोरनि जितु एक्जिस्टिं जिखिनि ट्राइबेल बिथांमोननि जितु एक्जिस्टेन्स बेयो टटेलि गैया जाहैगोन बेनिखायनो बेखौ आं काउन्सिलनि सुबुं हिसाबै BTC ओनसोलनि सुबुं हिसाबै बिटिआर काउन्सिल गभर्नमेन्टखौ जाहाथे खोब केयारफुलि डिसिसनखौ होलायो बेखौ खावलायो अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुबाय खोनाबाय जोंहा बारग' डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दुखु मोननायजों रिहन दैमार सारनि जानानै हाग्रामा महिलार सारखौ मा खावलायखो थारैनो बिथांनि बुंनायफ्रा जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव आरो बे भिडिअनि थाखाय बा डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे फैबाय थानाय बोसोराव जोंहा MLA इलेक्सन फैदों आरो बे MLA इलेक्सनाव जों सोर दैदेनगिरिनो भटखौ होनांगौ नोंथांमोना दानिफ्रायनो डिसाइड खालामदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब